खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन चिरां जिल्ला XNDV इउनाइटेड फरामा सुबुं गौमा हज्रिखावनाय हाबाफारि लादों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सरकार आसाम सरकार NDAV एबसु आरो UBPOनि गेजेराव गोजोन गोरोबथा जानानै थांनायनि उनावबो बारग' NDAVनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिथार गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि लोगोसे XNDVनि गोबां सोद्रोमाफोरा दासिमबो जोबथेसालियावनो जोबथे जानानै दङ बिथांमोनखौ उदां खालामनायनि दाबिजोंनो चिरां जिल्ला XNDAV इउनाइटेड फरामा चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजआव फैगौ 25 सेप्तेम्बराव फुंबिलि 11 रिंगानिफ्राय मोनसे होज्रिख्रावनाय हाबाफारि लादों बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय बयबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों रांखान्थिनि आंखालनि थाखाय बे हाबाफारियाव थांनाय आरो फैनायनि राहाखौ होनो हानाय नङा होननानै फोरमायथिनायजों लोगोसे बे हाबाफारियाव थांनाय फैनायनि राहाखौ गाव गावनो खालामनानै नुजाथि फैनो थाखाय खावलायहरदों चिरां जिल्ला XNDV इउनाइटेड फरामनि आफादगिरि बिरिमिनलां आरो गाहाय नेहाथारि एनमान्थाइ बिथांमोनहा HS फार्स्ट इयाराव एडमिशन मोननो हायै फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों नटिसनि गेजेरजों HS फार्स्ट इयारनि फरायसाफोर जाय सोलोंथाइ फसंथानफोराव मुं थिसननो हायाखैमोन आरो जाय मुं थिसननो थाखाय दासिमबो एप्लाइ खालामाखैमोन बिथांमोननि थाखाय दर्पण पर्टेलखौ बेखेवफिननानै होनो थाखाय थांखि लादों सानथामनि थाखाय बेखेवफिननानै होगोन दर्पण पर्टेलखौ फैगौ 20 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिमनि गेजेराव HS फार्स्ट इयाराव एडमिशन लानो गोसो गोनां फरायसाफोरा एप्लाइ खालामफिननो हागोन जायफोर फसंथानफोराव मासिया लांदां जानानै दङ बैफोर फसंथानफोराव फरायसाफोरा एडमिशनखौ मोननो हागोन मुं थिसननायनि थाखाय एप्लाइ खालामनो अफिसियेल वेबसाइटआ ahsec.assam.gov.in नङाब्ला darpan.ahsec.online.in आव थांनो हागोन फसंथानफोरा बिजाथिफोरनि सेलेक्शन लिस्ट आरो वेटिं लिस्टखौ 23 सेप्तेम्बर आरो 24 सेप्तेम्बराव थियारि खालामगोन बेनि उनाव 25 सेप्तेम्बर फुंनि 11 रिंगायाव सोर सोर फरायसाफोरा मुं थिसननो थाखाय सायख'जाखो आरो सोर सोर वेटिं लिस्टआव थानो गोनां जाखो बेखौ darpan.ahsec.online.in आव फोसावनानै होनाय जागोन आरो बेखौ मबाइलावबो नटिफिकेशननि गेजेरजों दैथायहरनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो फरायसाफोरनि मुं थिसननायखौ 27 सेप्तेम्बर आरो 28 सेप्तेम्बरनि गेजेरावनो सोलोंथाइ फसंथानफोरा आबुङै मावफुंजोबनानै होनो नांगोन होननानैबो फोरमायथिदों आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ बेफोरनि अनगायैबो फरायसाफोरा एडमिशननि समाव प्रिफार्ड साबजेक्टफोरखौ सोलायनो हागोन आरो बेखौ फसंथानफोरा पर्टेलाव आपडेट खालामनानै होनो नांगोन होननानैबो फोरमायथिदों बङाइगावनि डिसि डक्टर MS लक्ष्मीप्रिया बिथाङा हा-हुनि बागै जायखिजाया जेंनानि सोमोन्दै फोरमायहरनो थाखाय हेल्पलाइन नाम्बार फोसावदों बिथाङा मोनसे मिटिं जिरायदोंमोन जेराव फोरमायथिदों दि COVID-19नि समाव गाव गावनि जिउखौ बावसोमनानै अफिसफोराव फैनो गोनांथि गैया जायखिजाया खामानि एबा जेंना जेरै हानि जेंना हानि थाखाय मावख'आव रां लानाय दालालफोरा रां लानाय बेनि थाखाय DC अफिस सार्कोल अफिस SD अफिसफोराव थांलायनो गोनांथि गैया माबाफोर जेंना दंब्ला बेनि सोमोन्दै खौरां दैथायहरनो थाखाय हेल्पलाइन नाम्बार फोसावनानै होदों DC डक्टर MS लक्ष्मी बिथाङा हेल्पलाइन नाम्बारा जाहैबाय 8793860657 खेबसे बुंबावनि 8793860657 सान हर जेखिजाया समावनो बे हेल्पलाइन नाम्बाराव कल SMS नङाब्ला WhatsAppनि गेजेरजों भिडिअ फट' मेसेज दैथायहरनो हागोन आरो बिफाननिफ्राय जेसे हायो एसे थाब जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा हाग्रा फारसे थांफिननायनि हुमखि होदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट XNDAV वेलफेयार ससाइटिआ बिथांमोना मैया मोनसे प्रेस स्टेटमेन्ट फोसावदों बिथांमोना प्रेस स्टेटमेन्टनि गेजेरजों फोरमायथिदों दि जेब्लानिफ्राय बिथार गोरोबथा जादों अब्लानिफ्राय बारग' NDAVनि सोद्रोमाफोरा गांहाबनानै थानो गोनां जादों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दानाव भारत सरकार आसाम सरकार एबसु आरो XNDAVनि गेजेराव गोजोन गोरोबथाया जानानै थांदोंमोन जाय गोरोबथाया 2 बोसोर जानायनि लामायाव सफैबाय अब्लाबो गोरोबथायाव थानाय बायदि दिनैसिम बारग' NDAVफोरा जेबो मोनफुंनो हायाखै आरो सरकारा बारग' NDAVफोरखौ नासयगारदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बिटिआर गोरोबथाया गुबैयै बारग' NDAVफोरनि गोलाव सम सोमावसारनाय आरो नांथाबनायनि थाखायनो जादोंमोन नाथाय गोरोबथानि दफा जेरै गनायजाथाव XNDAVफोरखौ साख्रियाव थिसननाय मुंख्लं नखरनो 5 लाख रां होनाय बर' लाइमोनफोरखौ रैखाथि हान्जायाव थिसननाय
मोननो गोनां रांखौ होनाय नाथाय बारग' एनडिबिफोरा बेफोर मोनथायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों होननानै फोरमायथिनायजों लोगोसे एक्स एनडिबिफोराल' भारत सरकार आरो आसाम सरकारजों गोरोबथाखौ खालामोब्ला साबसिन जागौमोन आरो बेबायदि थासारिया जानाय नङामोन होननानै फोरमायथिबावो बिथांमोनहा। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै 4 लाख फिक्स डिप'जिट महरै बोसोरथामनि थाखाय बारग' एनडिबिफोरनो सोनानै होदोंमोन नाथाय बे बोसोरथामाव जुदि बारग' एनडिबि सोद्रोमाफोरनि आखल आखुआ मोजां नङाब्ला अदेबानि माबाफोर गाज्रि खामानिजों सोमोन्दो थायोब्ला बे रांखौ मोननाय जानाय नङा। बेखौ गिनानैनो बिथांमोनहा बेफार फालांगि खालामनो थाखाय बेंकनिफ्राय लन लादोंमोन नाथाय कभिड-19नि थाखाय बेफार फालांगियावबो जाफुंसार जानो हायाखै। बेराफारसेथिं बेंकनिफ्राय लानाय लनखौ सुख'नो थाखाय बिथांमोनखौ नारसिनगासिनो दङ आरो जायफोरा बेंकनिफ्राय लानाय लनखौ सुख'नो हाया बिथांमोननि हेंथायै राहा लानाय जागोन होननानैबो बेंकआ मख'दों। गोरोबथा बायदियै स्टेपेन महरै मोननो गोनां 6,000 रांखौबो मोजाङै मोनफुंनो हायाखै। बे बोसोराव दिनैसिम 9 दान जासेयावबो दान मोनथामनिल' 6,000 राङै स्टेपेन महरै रांखौ मोननाय जादों। बारग' एनडिबिफोरा गोरोबथा जानाय साननिफ्रायनो राननानै थानो गोनां जादों होननानै दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनिखायनो थाबैनो सोरखारखौ एक्स एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खावलायहरदों नङाब्ला बेयाव लांदां आखाइ थास्लायस्लाय हाग्रायाव थांफिननायानो साबसिन जागोन आरो बे दाया सोरखारनि जागोन होननानै प्रेस स्टेटमेन्टनि गेजेरजों रोखायै फोरमायथिदों बिथांमोनहा। सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव प्रिया बसुमतारीखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। बे जाथाया क'क्राझार जिल्ला सिम्बोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय अन्थाइबारि गामियाव जादों होननानै मिथिहोदों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 12 रिंगासोआव सिनाय मोनै दुथांफोरा राकेश बसुमतारीनि न'आव खोरखिखौ एरखावफैदोंमोन आरो बेयावनो राकेश बसुमतारीनि अनजालि बिसि प्रिया बसुमतारीखौ गोबौ हाथियारजों गोदोनायाव दानदों जायजों बिथांनि गोदोनाया जोखोम जादों आरो बिथांखौ दा फाहामथाय होनाया जागासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों। इमप्लयमेन्ट रिभिउ कमिटिनि साद' एमएलएनि मोनसे थान्दै हान्जाया साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझारनि सिआइटि सालाकाटिनि एनटिपिसि बिबि इन्जिनियारिं बङाइगाव रिफाइनारि बिजिआरआव दावबायनायनि हाबाफारि लादों। बिथांमोनहा मैया सिआइटि एनटिपिसिआव दावबायहैदों। साननैनि हाबाफारियाव बिथांमोनहा चिरां बङाइगाव आरो क'क्राझार बे मोनथाम जिल्लायाव दावबायनायनि हाबाफारि लादों। साद' एमएलएनि थान्दै हान्जायाव दङ लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी, रूपक शर्मा, शिबु मिश्रा, सुरेन फुकन आरो पृथ्वीराज राभा। बिथांमोनहा मैया सिआइटि आरो एनटिपिसिआव दावबायनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों दि भारत सोरखारनि आयेन बायदियै बेफोर फसंथानफोरनि सोरगिदिं 50 किल'मिटार जानथायसिमाव थानाय ओनसोलनि सुबुंफोरखौ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रियाव 90% थिसननांगौ आरो अफिसार लेभेलाव 80% थिसननांगौ। नाथाय बेफोर फसंथानफोरा बे आयेनखौ मानिनानै सुबुंफोरखौ साख्रियाव थिसनदोंना थिसनाखै बेनि सायावनो खौरां लानाय हाबाफारिखौ मावदों आरो बेनि रिपर्टखौ बिदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे एनटिपिसिआव जेसेबां मोननो गोनां दानबान्था बेबायदि दानबान्थाखौ मोननो हायिनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो मावथिफोरा सोमावसारदोंमोन बेनि सायावबो सावरायगोन आरो मा जेंना दङ बेनि रिपर्टखौ बायजोनिफ्राय लानाय जागोन आरो एनटिपिसिनि दैदेनगिरिफोरखौबो रिपर्ट जमा होनो थाखाय बिथोन होदों। बाहेरानि आरो सिंनि रिपर्टनि सायाव नायबिजिरनानै सावरायलायनायनि उनावनो बे रिपर्टखौ सोरखारनो जमा होनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। जायखिजाया केस जेराव पुलिस भेरिफिकेशननि गोनांथि दङ बेयाव पुलिसफोरानो न'आव थांनानै पुलिस भेरिफिकेशनखौ खालामहैसिगोन। पाब्लिकफोरा बेनि थाखाय पुलिस थानायाव फैनो गोनांथि गैला। जायखिजाया केस जेराव पुलिस भेरिफिकेशननि गोनांथि दङ जेरै पासपर्टनि थाखाय बबेयावबा एक्सिडेन्ट जानाय बेफोरनि थाखाय पुलिस थानायाव थांनो गोनांथि जानाय नंला। पुलिसा गावसोरनो न'आव थांनानै भेरिफिकेशन खालामहैसिगोन। बिनि थाखाय मोनसे एप बेखेवनानै होगोन। बे एपआव रिक्वेस्ट खालामोब्लानो पुलिसा न'आव थांनानै पुलिस भेरिफिकेशननि खामानिखौ मावहैगोन। बेखौ गिबियाव गुवाहाटीनि जालुकबारि आरो क'क्राझाराव बाहायजेननाय जागोन। बेनि उनाव आसामनि गासैबो जायगायावनो बेखौ बाहायगोन। बे खौरांखौ आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा फोसावदों। दिल्लीयाव बिल्डिं गुग्रुबनाय जाथायजों सानै गथ'सानि जिउ खहा जादों। बे जाथाया दिल्लीनि मालकागन्जनि खाथियाव घान्टाघर सब्जी मन्डियाव जादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला गथ' सानैखौ इ-रिक्सायाव दोनथ'नानै बिमाया मैगं बायनो थांदोंमोन। बेयावनो 4 थालानि बिल्डिंआ गुग्रुबनायाव सानै गथ'साया जिउ खोमानो गोनां जादों। बिथांमोननि अनगायैबो सासे जोखोम जादों आरो साब्रैसोखौ बिल्डिं गुग्रुबनायनि सिङाव थानायनि सन्देह खालामदों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिल्डिंनि गाहाय फ्ल'राव कनस्ट्राक्शननि खामानिया जागासिनो दंमोन। बेनिखायनो बिल्डिंनि सिङाव लेबारफोरखौ होसिनजानायनि सन्देह खालामनाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।